हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्रायो नै दिनै आङो न'आव थांगासिनो आरोना फिसाजोजों आंजों ओमफ्रायो दिनैयो मागोनि 1 तारिख नालाय बाबानो माबा माबि बावनो नागिरदों आरोना फिथा आरि बानायनानै ओंखाम ओंख्रि संनानै ओमफ्राय बेखौनो खामानि मावहैनोसै आंबो दसे ओमफ्राय बाबानि बावनायाव दसे थानोसै होमबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगखौ बाय होनो नामा हाय होनो हाय हेपि मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय होन जि थुला जाखायो नै लामायानो सयसे थौदो बारस'दो जाम्बि आया बारस'दो होनदो आन्दायबाय नामा नोंलाय थुला ओमफ्राय नों मोखाङा माबायदि जाखो मोखाङा खायमा देलायनाया नुवाखै हारसिं देलायनाय अबाव थानो खोथालाय सालबारियाव सोरानाव मादै मामा लानाव आबै लानाव बाबु दिदोम र' देगारां आंजोबामनि नायफै नै मोनफैबाय नालाय देगारा थाइसे जाहैबाय रग' थारसां माइरं गोसोमनि फिथा बानायदो समबारानो गैलाना दा मानसिया बेखिनिया एनथाब इमाथा फिथा लावदुम फिथा आसि माबा मोसौ थां माथां माबा गोरला बायदि मुला सिफ्लेनायबो बावोनो गारबा मुला सिफ्लेना जायो मुला सिफ्लेनाय जासिगारोमोन ना ओमफ्राय मुला दंखायो ओमफ्राय बिफानो बावगोन जाहैबाय ओंखायनोथ' मुलाया दंखायो ओइ न' बिथायाव दं इयाव माबा मैगंफोर दं मुला दुन्दिया ओइ दानो थांबाय इखौ होआखै इखौ होलायानो माथो इखौ होनो मोना नामा मोनानो ओं दे गोसोआव थानाय बायदि लाथारनोसै आं नै मालाय बावनायनियाव एख' होनो मोनानो सिनि संख्रै एख' होनो मोना गथ'खौ नों दोनै लायखो गथ'खौ दोननांगौ दोनै दिदोम नै दिदोम माबा नांलादों मोसौ खावलायाव नै बुबाय आं गथ'खौ मा खालामो इयो गावखौ बोसोराबो ओरैनोबा मेगनाव अरसिगोन इयाबो गथ'खौ मा खालामो इदि दसेनो सोगाब्रबो आरो एसे साफा जनायखौनो नै डिसेम्बर फुला जि साफा जानानै दंखायो नै एसे मोजां आंखौ नायनानै थानो हायो नै इफोर बावनायनि इफोर गासिबो बाबानि जाग्रा मोजां मोनग्रामोन आरो जानो मोजां मोनग्रा
बे मुला हानायखौथ' बिराद मोजां मोनोमोन जानो थि मुला हानाय जायोमोन आरो ओमफ्राय नै इ थासुमलिया गाव गायनायानोमोन ओमफ्राय इखौनो दा गावनो बावनो मोनफिनबाय आरोना ओमफ्राय फिथा बानायनाय बेफोरो बेदर माखाना बयलार लकेल अमा नैबे नाफाम फुदुंनाय बाबानि पसन्द जाग्रा गावहासो जानो लुगैबाय ओमफ्राय जानो लुगैनानै माबायदि थादों सिगाङाव फिसाजो साइज जायोना जाला नोंसा फिसा जायोदि दा मालायनि जानाय नुबा फिसा एबा मा प्रसाद बेयाव ओंखाम संगासिनो माबायदि देन्जार नुदों आयबाथ' मोजांखौनो नुयो हरबाबो खिन्थु कालारा देन्जारखा एसे गोसोमबा नोंखौ गोसोमथार नुगोन दै ओमफ्राय मोखाङाव माबा मोनसे दाग नुदोंबाथाय बेखौ एखेबारे स्रा स्रा नुखायो नै आंनिखौ मायदि नुदों नै बिउटिरा नानिखा दंबा नानिखाखौ नुगोन इनो नानिखा नुगोन मिनानै रायद नामा नोङो मा ओंखारथ' रायद' नानिखा दंखायोलाय हे ओंखामा खामगोन दा भिडिअ बानायनायावनो दैयालाय खम जाखो ना माखोलै माथो गोदौआसै आइ फैनाय खाथियाव फैनाय खाथियाव मा होनदो नोंखौ लेंहरदां खाथियाव मानो नायनो ओइयाव माबाखौ लगायनो खोमा सानैजों अबेयाव ओइयाव साथिखौ थौ इयो गासाखौ खुन्दुं हाबायना ओइ सुसु दोननायखौबो लारु बानायनाय जायासै लारु बानायनो नागिरदोंमोन सं बानायदो Uy! Ay, Tris! Tris! Nay, dừng nay! What up? Yeah! Kìa, khai hồn! Khai hồn! Ayo! Này ra rồi bấy xong nữa. Anh đi. Đây là khả. Người chúng ta là sinh không mấy tuổi. Nên không được nát.
खिन्थाना होबाय नोंनो इखौबो होबाय इखौबो होबाय होननानै थाङो र' दिनै मंगलबार 1 तारिख जोंनि बे फुजाखौ 가다 비리 너가 뭐 온대? 아 이거 왜 잡아? 아유 지금 너 아침에 필래 này này 마그 나라이 này 피타야네 피타야네 피타 안가이라이 này 여보 ai này 여보 아파가 봐 이 투자 술사 된다 자 술이 말라이 자네 누가는 와서 그게 뭐 거기 되게 힘 예? 예, 그 좋아진 자들 별 고슬 나가네 만 스포츠 타야 돼. 나가 내주 타야. 네, 나를 걸. 햄 비빔 롤. 어래 부자이네였어. 누다, 생아니 만스마 가이스 부르다. 생아니 패밀리 멤버라. 산마부 산콘 하야. 익사도 클럽세. 익사도 클럽세. 피자는 피자. 자, 자꾸 빌런 그릇 시야리. 야를 이거 비슷해야네. 그럼 내랑 바이. Masih jujur narku kalau para kita berlahi yang ke hajuju masih ke Kata.